हेलो एभरिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनियाव मोजां दङ जोंहाबो मोजां दङ ना लोगोफोर ओमफ्राय आं नै 8टा जानोसै आरोना स्कुलाव गथ'खौ टिउसनाव दोनहैनोसै टिउसन दङ दिनै स्कुलथ' बन्द नालाय दिनै ओमफ्राय आङो टिउसनाव दोनहैनानै गथ'खौ टिउसनाव दोननानै ओरै बाजाराव थांगोन आरोना दिनै बुधबार बाराय नालाय दिनै आङो बाजार बिजनि बाजाराव माइकि बाजाराव थांगोन आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबाय आङो बाजाराव माइकि बाजाराव खरस लायैया दिनै मा मोनबोयो थांना फैनोसै लोगोफोर ओमफ्राय आङो बाजारखौ एसे दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो हायोना हाया माने साहसखौ मोना आरोना लोगोफोर दा हायो बायदिबा खालामसै हाया बायदिबाथ' खालामला मैगं आरिफोरखौल' लाना फैनोसै आङो थांसै आरोना लोगोफोर ओंखारखांबाय आङो बेग आरो फास्राल' लानांसिगौ मना आफा बोराइ बाथौखौ एसे खुलुमहरबाय ओमफ्राय नै मना लाबाय लोगोफोर नै बे मनाया न'आवनो बानायनाय आरोना आंनो बानायदोंमोन मोननै मोनथामसो बानायदोंमोन आं ओमफ्राय माखासे आब'नो हरदों फानहरदों आरोना ओमफ्राय मैगं लायग्रा गिदिर हेबखादों आरोना लोगोफोर आङो नै मैगं लायग्रा थांसै लोगोफोर फैद' बाबा फैद' गारि दिहुननानै दोनखायो बोथोरा बांद्राय सान्दुं गैया आरोना लोगोफोर एसे माबा दोमैलुबाबो हबस्रावस्रावथार फैद' बाबा थांसै लोगोफोर अब्ला थांबाय थानोसै जोङो थांसैबाय लोगोफोर आङो बाजाराव नै गारियाव दोनसै आङो ओमफ्राय माइकि बाजारा ओइनै बिथिं आरोना लोगोफोर लाइन जिरायदोंना लोगोफोर नै हिन्जावफोर ओरैबो आरोना लाग्रोनोसै आं लोगोफोर आङो मा नांगौ 60 थाखा लादो 60 थाखा होदो दे 80 थाखा फानोमोन नालाय 10 थाखा फानला खुस्रा गैया आंनाव खुस्रायानो गैया लोगोफोर नै सफैबाय आरोना आङो बाजारनिफ्राय नै बाजार खरस आंना ओंखाम मेथाइ ओंख्रिफ्रा न'आव लांना दिन्थिनोसै आं गाइखेर लाबोदों ओमफ्राय आङो फिसालाखौ लाबोफायासै आरोना लोगोफोर टाइमा गनाय टाइम जाथ'वाखै दासो 1 घन्टा थांदों 8टानिफ्राय नालाय दासो 9टा जादों आङो 9:30आवसो गगोन ओंखायनो फैग्रोबाय आरोना दा लायफिननोसै गाइखेर फुदुंनानै साहा लोंनानैसो थांफिनलायनोसै आरोना लोगोफोर आङो नैयाव दोनथ'नोसै आं आथिं आखाइ सुग्रोनोसै नैयावनो दोनथ'नोसै आं फिसालाखौ लायफिननांगौ दा जारिमिन गोलोमलायबावबाय नै बोथोर सान्दुं गैयाबाबो हबस्रावस्राव दोहोथार दसे फेनसो जानोसै मा लाबोखो लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायनोसैलाय र' मा संगोन दिनै लोगोफोर नायदो आं मा लाबोदों नै सिब्रु मुथानि लाबोदों नै थालिर मैखुन ओइ नै आमलाया फोराननो लाबोबाय आङो नै आमलाय लाबोदों लोगोफोर फोराननो जा मोजां राखानायखा सेरसे लाना फैबाय आङो सेरसेयाव बियो 70 थाखा नैहाबो मोनसेयावनो 70 थाखा आरोना लोगोफोर बिराद दाम थालिर मैखुना बे माबानिनो मा होनदोंलाय बेगर गोनांनि थालिर मैखुन बिराद दाम गोसा बिनिया ओमफ्राय नैबे 10 थाखा आरोना ओमफ्राय नै लेबुआ 20 थाखानि थाइबाल' लेबुआबो दाम बारायफिनबायनो एखमबा 10 थाखानि बिदिनो थाइब्रै गाहाम मोनबोयो दिनै 20 थाखानि थाइबाल' ओमफ्राय नै हालदै लाबोदों आरोना लोगोफोर हालदै गोथां ओंखारबाय नै हालदै गोथां बाथोन जानो लाबोदों फवासेल' लाना फैबाय आङो ओमफ्राय नै सबाइ
ओमफ्राय जुमब्रा थाइसे लाबोदों लोगोफोर नै जुमब्रा थाइसेखौ जागोन आरो ना बोथोरनि खनसे ओमफ्राय नै साम' गैला नै खालि ओमफ्राय नै साम' सेरसे लाबोदों साम' सेरसेयाव दानखानाय हुखानाय आरो सेरसेयाव 100 थाखा हुखानाया ओमफ्राय नैबे आधा केजि सबायाबो 100 थाखा आरोना लोगोफोर बिराद दाम बारायजोब्बाय गासिबो बुस्थुफ्रानो नै दिनै आङो साम'जों सबायजों संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिबैया जोंहा नैयाव ओंख्रि संगासिनो माबा नै लोगोफोर मैथा बांगालजों अमा बेदर गोरान दंमोन आरोना लोगोफोर बेखौनो संबाय बिबैया संना दोनग्रोबाय दासो 9ता जादों आरोना 9ता बेसे जाखो 10फोर जाबाय खोमा बिबैया बे ओंख्रिखौ संना दोनग्रोबाय आरोना ओमफ्राय आंहा दा नैबे साम'जों सबायजों संसै गाइखेर लाबोदों गाइखेर फुदुंसै आं लोगोफोर गाइखेर फुदुंना साहा लोंनानै फिसालाखौ लायफिनसै आरोना फिसालाया टिउसन गनाय टाइम जायैखाय नेबोआसै आङो न'आव फैग्रोबाय गाइखेर फुदुंना लानोसै आङो गाइखेरनि साहा लोंनाया बिराद गोबाव जाखाबाय लोगोफोर साहा लोंनो लुबैनानै लानानै फैदों आरोना आङो दोहो दोहोथार बेखौ आङो दाउआबो बे जुमब्राखौ जागोन आरोना लोगोफोर दाहाय आमलाइखौ फोरानहैनोसै आरोना लोगोफोर सुनानै मोजां सान्दुंआ बांद्राय मोजां नङा गाबोन समनिया दुंग्रा दुङाखै बिदै दैनो नागिरदों बे दाउआ बाहा नागिरगासिनो लोगोफोर नायना साया जाबाय गोथाव लोंखानोसै नै गाइखेरनि साहा एसेल' खालामफ्लांदों ओमफ्राय गेरेम होनो माबा गाइखेरखौ दोनासै दोनबायलै र' मानसिगोन नै बेदरा जा साइज जाबाय मैथाजों बिराद गोथाव जायो मैथा आं गायनाया खारोलै संख्रि साखिनायदो जासिगोन एसे रानबावनांगौ रानथाब होदों होनबालाय रानथाब होजोबबासो मोजां आंहा साहा लोंसै लोगोफोर नैबे केकखौसो लाबोदों मेथाइआ जेबो गैया गाव नागिरनानै लानाय बायदि जायाब्रा नों आं मोजां होबाबो बाहागो लानो एसे लेबुजों ना सा जाया लोंफै बेखौ लोंबा लोंदो आया गोथाव जादों गाइखेरनि साहा बारा लोङा आयाबो ओंखायनो आं दिनै बानायखाखायाखैमोन फुङाव गाइखेरनि साहा लोंबाय बेलासियाव एसे लोङो एखमबा लोगोफोर नै आङो साम' ओंख्रिखौ संनो रेडि खालामबाय लोगोफोर नै साम'खौ माने जेबो होनानै एसे हुफिननानै लाबाय हुफिननानै सुबाय आरोना स्र'नो साफानो हुखानायबाबो एसे हुफिननानै लाबाय आरोना एसे ओमफ्राय नै सबायखौ सुना लाबाय जाय ओमफ्राय नैयाव रेडि खालामबाय सामब्राम बानलु सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय नै मस्लाया गथा आरोना बेखौ आङो देनानै लाग्रोनोसै बेखौ फार्स्ट देनोसै ओमफ्राय नेक्स्टआव बेखौ देनोसै आरोना देनानै लाग्रोनोसै आङो देथ'वाखै ओमफ्राय नै ओरैजाय माबायाव संगोन आरोना लोगोफोर आं नै कुकाराव संगोन गेसाव संसै आङो अर जरायबाय थानो बाबाय आरोना अराबो बाहेरायाव जरायजाया सिदोबदोबथार अखा हानानै जागाया सिदोबदोब जानानै दङ देना लाग्रोनोसै लोगोफोर आं बेखौ देनानै लाबाय लोगोफोर नै आङो सामब्राम गुफुर हाइजें बानलु ओमफ्राय नैयाव मस्लाखौ देनानै लाबाय ओमफ्राय सामब्राम सेरनोसै आङो नै थाव होबाय कुकाराव साम'खौ एवनानै लाबाय दुंबाय लोगोफोर नै थावा सामब्रामखौ हरनोसै आङो
कुकाराव संफेरोना संफेराथाय मानसिफोरा आं खननैसो संखांबाय आरो सिगाङाव कुकारावनो सिटि गाबहोनानै हरनोसै लोगोफोरनो साम'खौ संख्रै हालदै होनोसै लोगोफोर एसे दै रानदबहांबाय गावनि दैया संख्रै नैखौबो होनोसै नै मस्ला देनाय आरो सामब्राम गुफुर हाइजें बानलु मोजां एवनानै लाबाय लोगोफोर आङो नै साम'खौ बेरहांलायबाय आरोना ओमफ्राय दै होनोसै आङो गासिबो होजोब्बाय आरोना बेयाव नैखौ हरनोसै लोगोफोर आधा केजिखौ आङो एसेल' दोननानै सुदों आरोना एसे बांद्रायनाय बायदि संदों होसनहरबाय लोगोफोर नै सबायखौ होसनहरबाय मारिना होनोसै सिटि गाबहोनोसै लोगोफोर बेखौ माबा खनबासो गाबहोगोन आरोना खनबाफोरजोंनो सबायाबो मोनगोन साम'आबो मोनगोन आरोना सबायजों साम'जों समान मोनखासिगोन सिटि खनब्रै गाबखांबाय लोगोफोर खनसे गाबबानो बन्द' खालामसै आङो ओमफ्राय खुलिनानै मानोसै आरोना संसै ओंखामाबो खनसे गाबबानो जासिगोन नै लोगोफोर खुलिबाय आङो सबाय ओंख्रि आंना मारै जाखो साम'आ दिनैसो बेसेबा गोबावजों नै मोजां रुइबाय लोगोफोर सबाया ओमफ्राय एसे दै होदेरनोसै आरोना लोगोफोर आङो लाथाब लाथाब जादों एसे दै होनानै ओमफ्राय खारदै एसे होनानै नै दै गुदुंखाखौनो होनोसै आरोना दै होदेरना लाबाय लोगोफोर आं एसे दै गुदुं गोदौखानायसै आरोना दै गुदुं गोदौखानाय रोसिया थिग जासिगोन आरोना एबारहाय आङो खारदै एसे होनानैसै खारदै होबा कालारा जिहेथु बिराद मोजां जायो रुइखाबाय आरो रुइखानायलाय थेवबाबो आं एसे होगोन आरो कालार मोजां जानायनि थाखाय खारदैखौ होनोसै लोगोफोर नै खोस्लिसेल' होगोन आरोना खोस्लिसे होना लाबाय आङो खारदैखौ नै दसे गोदौबाय थाहोनोसै दसे ओमफ्राय नैखौ होनोसै नै लोगोफोर मगा दुन्दिया बिलाइ खानानै दोन गैया आरोना दाबो मगा दुन्दिया बिलाइया रोदोमाखै जोंनिया एकदम फिसा फिसाखौनो खाबाय आङो बाजारावनो नायदोंमोन आरोना बिरादनो मगा दुन्दिया बिलाइखौ ओमफ्राय मोनासै ओंखायनो नै न'निखौनो खालबाय मोनबाय लोगोफोर आंनिया मगा दुन्दिया बिलाइखौ हरबाय आङो नै मगा दुन्दिया बिलाइ हरबाय साखिनायसै आरोना लोगोफोर संख्रि नायबाय आरोना लोगोफोर आङो मोनबाय आंनि सबाय ओंख्रिया सबाय साम'आ संख्रिबो नांबाय बिराद मोजां लाथा लाथा जाबाय खोबनोसै आङो मोनजोब्बाय ओंखाम गासिबो मोनजोब्बाय आरोना जानोसै दसे थानानै दसे एसे गुसु जाथोंसै ओंख्रिया खुरनानै लाबाय लोगोफोर नै ओंखामा जानोसै जागासिनो नै इसिं आलासि फिसा दंफैयो नै आलासि फिसा बिमानैनि फिसाजो नै जोंना खाव सोबनो रोंना रोङाखै साम'खौ सोबनो रोंना रोङाखै रोंदों बाबाया रोंदों ना सार रोंना रोङाखै रोंदों दे रोंनांगौ लोगोफोर नै सामब्राम बानलु लाबाय ओमफ्राय सबाय ओंख्रि ओमफ्राय नै
अमा बेदर भाजा सिना मैथा बांगालजों अमा बेदर भाजा दिलि लाला जाहांबाय नालाय दैया लायाखैसो माने लाहर हानहर मोनफा जानोसै लोगोफोर साम'आ मारै जाखो नै सोबनायसै मोजां रुइखादों Nade rasa. Nih. Bet. Mojak ini. Yo, saya. Ini keren nih, kemana nih? bisa bidikan aku dong, jangan suka bang, jangan suka apa mau bidi dong Lo sama aku kenapa Indonesia? Aku berakhir. Ya. Oh ya, sebenarnya enak deh. Yang dia lagi sih. Ang London beli sebanyak dong loh. Ya. Bakalan. Dadanya itu di London Bridge. Nah, cakep. Bangsat गिदिर नङा मोदोमा लोगोफोर साम'आवनो एसे फिसा फिसाखा नालाय आङो साम'खौ एसे फिसा फिसाखौसो मोजां मोनो बांद्राय गिदिरखौबाथाय बांद्राय बोरैबा मोनो आरोना लोगोफोर मोदोमा एसे फिसा फिसा ya लोगोफोर जाबाय थानोसै जोङो जाखांजासिम देखायबाय थाला आरोना लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन होमबा बाय लोगोफोर